এবং নর্থ স্মল ini tuh Maharaja ni wan tahun ini tuh dia periksa lagi Khumulwngo ini Northeast Small Finance Bank ini branch of ini mereka mai ke cara itu ada branch Khumulwngo Northeast Small Finance Bank ini kita edisi baik MU signing mereka ini di pasar Khumulwngo banking service sini mereka orang loan orang kami tuh proses baiknya साखनाय बियाबा ताबक जों गाहायके साइमे फर्स्ट बार बोसोर मानाय बोसोर जनानो रयमानाय अमो ताबक खना जों बिखायने आनिखौ जों मैक्सिमाम नखरावनो जों बेनिफिट खायनायनि बागै जों या फैसा रायजा जों बबागानि बिसिंखै खायनाय साल' जों बेंकनि बिसिंखै गोसो बेनिफिट मा अब जों डिपार्टमेन्ट वाइज लननि बेबस्थाबो जों दिनां हामग्रायनो जों चालु खायनाय आइनै जों एग्रिमेन्ट खालायजा दिनां हामग्रायनि बिसिंखै एआरबिबि फिसारिज एग्रिकालचार सेक्टराव जों जारा लोन नावै साग बाय थांयाखै ग्राहक होननानै बागै इकोनमिकली स्ट्रं होननानै बागै साग खानायावनो जों जौगानाय एआरबिबि डिपार्टमेन्टनि हयते खायनाय फिसारि डिपार्टमेन्टनि हयते खायनाय जारा फिसारि चार्ज खायो साग बाय थांनि रां फैसा रां बिदिनो ग्राहक खायनायनि वान शट खायसो फिसारिज डिपार्टमेन्टनि बिसिंखै आरिमानि बिसिंखै खायनानै बुंवाकआव रिमानि बिसिंखै साग बाय थांनो रां बिदि मजबुत खायनाय ग्राहक खायनाय एआरबिबि डिपार्टमेन्टजों खायनाय बे बिदिनो त्रिपुरायाव जों जतन साइमान एग्रिकालचार डेभलपमेन्ट या हांखे जोंनि इकोनमिक डेभलप होया हानि बाङै एग्रिकालचार सेक्टराव नों मै गोथों खायनायनि हयते सुरुप खायो बागान खायनायनि अमहाय लोन नानानि बागैबो जों सिस्टेम खाय दङ लकेलनि रुपुराव आं चाइनि रुपुराव मानो सामोन खायै रां आजिवै मानाय अमनो बेसिक आइडिया नावैनो जों एमयु साइनिं खायखा तानि हे जों जुदा बेंकआव थांखायखे जे बर'नि सिस्टेम बाय बमाहायनो लोन मा बनो नायैसि मा खाय जोंनि अरंगे जों सिस्टेम खायखा नर्थ इस्ट फाइनेंस बैंक बाय जों सिस्टेम खायखा जोंनि महाराजा सिस्टेम खायखा नों निने आम जायो नों बमनो नावै नों रां फैसा आजै मानाय अब दिप्रासा लुकुरावसि वान सगि आं अम बायसि आंनि एरियायाव बेबसा खायै रां फैसा आजै मानाय बनि बागै आं रां नांगौ खायखे बनो नाहावै प्रजेक्ट सोनागे जे बैनर निने दुपकाथि सुला सोनावै बैनर बेबसा खायमान आरो जागा दुपकाथि खायनाय जे जागा नों मै गोथों खायो ककिया कायिसि नों आरो जागा थालै कायिसि नों आ जागायाव निने बेबसा सानाय के नों बनो वान सगैनो प्रजेक्ट सोनावै मा फायनाय बै राबारनि बागै लोन माया बैनि बेंक ताबाव नों त्रिपुरायाव जतन सिबो राबार प्रडाक्शन गोबां मा दङ बनो पायै खालनाय अमाहाय जुदि अपरचुनिटि दं थेवबोनि बागैबो अर जागा लोन नावै मानाय हेयाबा ताबकसो जरा जों डिफाइन खायमेयाख बोसोर जरानो जों लोन रनाय बोसोर केपासिटि रनाय अब जों ताबक फानो गाहाम के दि सुना जायाख जों फाइनेंशियल जोंनि महाराजा फायखांखे जोंनि त्रिपुरा लकरावनो इकोनमिकली जों बाहायखे डेभलप खायनाय बोसोर रयमानाय जोंनि केपासिटि जोंनि एडिशनल केपासिटि बोसोर मानायनाय जे इन्टारेस्ट फ्रि खेरनानै बागै जों बोसोर जनानो रयमा पार सातजन जोंनि पार जना अमाहायखे जों पार बेसि बोसोर रयमा अब जों हिसाब खायनाय बनि परे जों नटिफिकेशन जारि खायनाय जे निरबि जनाल निरबि सात जनाल 8 जनानो एआरबिबि स्किमनि थिनां खामग्रानि बिसिंखै आसोमानाय निनि फिसारिसनि हयते आसोमानाय एग्रिकालचारनि हयते आसोमानाय अमाहाय आप्रो स्राय जतन सावैरबायनाय बिसा जरा नायसिं बायदि जतन लुकुरावनो ननि मेडियानि बिसिंखै कयनायनि मुसुबो जोंनि बबाग्रानो जरा रबाय जादि दानिखे जों बबाग्रानि बिसिंखैनो जोंनि त्रिपुरासाराव मुक्ति मानाय जों गोबां माताबो गाहाम सामानि जों नौै दंबायो जे त्रिपुरासाराव बबाग्रानो जतन आसालायजा अमनि बिसिंखै जों मानाय क्या नरनो कयनानि मुसुबजाव लुकुरावनो कयनानि मुसुबो अम जों दिनै याप्रि सेमानिसि जे तिनी चेंखा माने तिनी बेनिफिट नहीं हाया हम जों याप्रि सेमानिसि
Sini lama kalau mat tongko, jeng besar mahi lainnya, mironi jauh seni coba cunana. As a council, I really appreciate that the Tripura Tribal Area Development Council has given us this opportunity to have an MOU with them to open branches in the interior areas. And for opening of accounts, you can have all the accounts here, like all other banks, all other commercial banks. Though this is named a small finance bank, not a small finance bank, it is actually a regular sort of scheduled commercial bank with a mandate to do financial inclusion, for which the name is small finance. That we have to give finances up to 25 lakhs maximum to the people, for which the license is as named as small finance bank. Otherwise, you will get all the benefits here of a regular scheduled commercial bank. You can open a basic savings account without paying any money by simply giving your KYC papers, that your identification proof as well as your address proof. These are two essential documents you have to hand over. You can open business accounts with as minimum as only 5,000 rupees, where in other banks you have to give minimum 10,000 rupees. And you can apply and avail small loans for all livelihood generation activities, for agriculture, for weaving, for handicraft, for any livelihood generation activity, for piggery, for goatery, for fishery, for anything you can avail the loan from here. And Tripura Development Council has very kindly agreed to give interest subvention to these fresh borrowers also under district council area. So that also people should avail the benefit. And all other even commercial vehicle loans also you can apply. You can apply for any other loans. That's what is the case. And we'll be happy to serve you here with all sincerity. This is the first branch, and we are opening another 8 branches in the Tripura Development Council area. Yeah, in this area. So we'll be opening another 8 branches. The next branch will be Killa and in Khowai. These 2 branches will be opened. If you have any other questions, you can. Sorry,